महात्मा गांधी जी। हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दायो दङ जाहैबाय रिलायन्स डिजिटेल श'रुमनि साखाथियावहाय बेनो नोंथांमोना नायनो हागोन। दाख्लै जेनाखि जोङो सान्दियानि मबाइलखौ लांफैदोंमोन जोंनो रिलायन्स डिजिटेल श'रुम जोबोर गिदिर बायदि बायदि फारसेनिफ्राय मोनजोबो इयावहाय गोजौआव थांबा। ओरै दङ जाहैबाय मेन रड नायदो नोंथांमोना। ओमफ्राय आङो दायो मोनसे जायगायाव थांनोहाय थियारि जादों। दाथ' खुलिथ'नाय नङा, दासो 6टा जादों टाइमा, 10टाफ्रावसो खुलिनो हागौ। बेनिखायनो दसे थाथ'नानैहाय बे जायगायाव थांनोसै आङो। ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिहैनायसैलाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव, बेखौनो आसा खालामो रायजो राजानिसिम। जेबो खुलिथ'वाखै दाबो। बिराद उन्दुनो ओंखारबाय लोगोफोर। मोनायावबो मोजां उन्दुनाय जायाखिसै। ओमफ्राय मोदोम माननायनि आं मुलि जागासिनो दंना, स्किन एलार्जिनि। जा उन्दुनो ओंखारो, ओरैबायदि उन्दुनो ओंखारखायो गोदो मेगन आलौजोबनायखायो। दासो खुलिहांदों नै श'रुमा, दासो खुलिहांदों। जुथा बायनांगौमोनलै, जुथा जिजोबा आङो। क्या क्या वन जरा छोड़ो और वन सामने आओ। ठीक है आजा आना हमें हिंदी आता है आपको? बसको वाह, पांडुपुर हाँ कानपुर, हाँ पांडुपुर कानपुर। हाँ हिंदी आता है आपको? सामने सामने हाँ, सामने बस है। थोड़ा इधर थोड़ा हाँ नीचे स्टेप। ये बस था कौन सा? सामने वो सामने। हाँ वो अच्छा कामपड़ है ना, कामपड़ हाँ कामपड़ क्या है? ठीक है छोड़ देता हूँ मैं उधर। नागमंगला पांडुपुर। इधर थोड़ा स्टेप सरने का आ गया। स्टेप वही बस यही है क्या? थैंक यू यही है क्या बस? हाँ ठीक है आराम से इधर माने आनाम बस स्टेशन दोनफैदों आङो। बियो जाबाय माइसुरनि साबार बास स्टेन्ड। आं दाबो बिनिफ्राय नेरायाखै। बे बेयाव खाना मानसि लोगो मोनदोंमोन, हारसिं थाबायनो रोङाखै। गावनि जायगायाव थांग्रा बाससिम दोनफैदों आङो। बेनो जाबाय साबार बास स्टेन्ड माइसुरनि। बैथिंजोंहाय गोजानाव थांग्राया बैथिंजों थायो, बनाया खनसेनो मोनजोबखायो इयावहाय। बेयाव गोदोनि राजानि नमुना खालामनानै दोनदों नै महात्मा गान्धी जी। मैसूर नामा मैसूर। बैजोंबो दंबावो, बेखौबो खिथागोन आं। बेयाव दङ जाहैबाय राजानि मुसुखा, बे सिगनाल गेजेरावहाय खालामनानै दोनदों। ओमफ्राय हरै थांब्ला माइसुर ज' मोनहैबाय। आं बेजों थांगासिनो दङ। माइसुर ज'नि साखाथियाव मोनसे माबा दंबावो, आं खेबनो बाखि दंबावो, आं बेखौनो लायगोन दा।
दंबावो हांसो राजानि मुसुखा खालामना दोनदों नै बेवहाय। बेयाव दै बाज्रुमोमोन रा गैले। बैयाव मुसुखा दं नै मालाय बाथरुमाव खिनो थांलायनाय मालायनाय नमुना खालामना दोनदों। मोसौनि मुरथि बेयाव दङ जाहैबाय मैदेरनि मुसुखा राजाखौ थिखोनानै बोलायनाय, माने मैदेरा राजाखौ गोजौआव फज'नानै बोलायनायबो मुसुखा दङ। जानो हागौ बे राजायानो बेबायदि गाखोयोमोन, बिनि थाखायनो बेवहाय बिनि मुंजोंहाय नमुना खालामना दोननाय जादों। फाइखानायाव खिनो थांदों बाल्थिं लानानै। बैयावबो दं नै सासे आइजोनि मुसुखा, बिनियावहाय बाव लिरनाय दङ नै कानाडानि इंलिसनि होदों। बिनिफ्राय साबसिन नुयो, माने हरै सान्दुंनि थाखाय मोजां नुवाखैमोन, ओंखायनो देखायफिनबाय आं बेखौनो। सिन बे जायगायावहाय बेबायदि राजानि नमुना खालामना दोननायनि गोजा जेरावबो सिगनाल' नुनो मोनगोन नोंथांमोना। ओरै थांना माइसुर पेलेस मोनहैबाय नैबे लामाजों। बे माइसुर जौनि लामाजों आङो थांगासिनो दङ दायो। बेयाव मा जादों? बेयाव हाबनो मोनब्लाथ' मोजां जागौमोनलै। मा जादोंथाय? जा मोजां बिबारजों साजायदों। बेयाव मा जादों मिथिला आं, जा मोजां साजायदों। बरिया मोजां साजायदों। बेंकनिसो माबाफोर प्रग्राम दङलै होनदां। बेंकनि नामसो होदों, बेंक अफ बर'दानो, बर'दा स्ट'रि। माबा माबि प्रग्राम जाग्रा स्टेज होनदां इयो गाथसेन क्लासनि गोजा दङ। रावबो हिन्दीयानो मोजां रोङा, सोंलाबो खिथा रोङा। बे पर्दा खोंनायाव सोंदोंमोन आङो बेयाव मा जादों होननानै, खोन्थानो रोङा। ओरै लामा लामा लाइट साजायजोबदों नै, मानि थाखाय साजायदों मिथिला। बैयावबो गेट मोनसे बानायदों। ओमफ्राय आं दा थांगासिनो दं जाहैबाय माइसुर ज'। माइसुर ज' खाथियावहाय मोनसे आङो भिडिअ खेबनो बाखि दंबावो, बेयावनो फैफिनदों आं। दा थांगासिनो दं सिदा। हासुनो ओंखारनाया जा खालामलै, माखासे उदै दुजोबनाय मोनलायखाबायमोन। दसा जाफ्लानानैसो हासुफैनांबाय आं माइरिबो नै, नङाब्ला जायामोन आं। उफाय गैया, हटेल फिसा फिसायाव हाबबाय, हटेलावबो मोना, जेबो टयलेट थाइलां गैया। ओंखायनो हटेल गिदिराव हाबनानै दसा गसे जाना हासुनांबाय आं दिनै। बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय। आं बेयावनिखौ हांजा खालामसिगोन, मानोना भिडिअआ गोलाव जायो नङाब्ला। आं लकेसनाव नोंथांमोना देखायबाय थानाय नुदों, बेनो पार्कआ बेनो। ओमफ्राय आंहाथ' मोनबायानो हनै नुहुरखाबाय। दा बेखिनियानोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव दामा माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। ओमफ्राय दा आं जायखौ खेबनो फैफिनदों नै बेनो हनै नाहरथारदो। बेयाव आङो खेबगोन, ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिगोन। बेनि थाखायनो आं बेयाव फैफिनदों। जै बर' हारिनि